नैलै जों ब्रह्मपुत्र मोनफैबाय गिलु बालु गिदिरखा दैया हाय गिदिर बेखौनो नायनो फैदों जोङो डेन्जार नोंथांमोना क'क्राझाराव ब्रह्मपुत्र गैया सानदों जानो हागौ नायदो बरिया जायगाया ब्रह्मपुत्र धुबुरी डिस्ट्रिक्टनिसो जा बरिया जायगाया मारि ओमफ्राय जायगा नायदो हाजोजों ओमफ्राय हाजोजों बुंनाङा आरोना जायगाया जा बरिया नेचारफ्राबो समायनाथार बिउटिफुलथार गिलु बालु ब्रह्मपुत्रया गुदियावनो थांनानै देखायथारसै दे आं एबार नाय थारसै ब्रह्मपुत्र नायबाय थाथावथाव थाबाय थाथावथाव खासयथिबो जायगाया जा बरिया माबा मानिनांगोनलै फार्स्ट टाइम फैफेरनो मोननाय फार्स्ट टाइम ना गाखोना बेरायसै जों जै नाव गाखोना बेरायसै गोथौथार नामाब्रा दैया गाखोबाय नामाव दादाया जोंना सालायग्राया ब्रह्मपुत्रआव बेरायसिगोन आरोना जोङो लोगोफोर नायदोल' नायलांबायल' दा फुल देखायगोन आं बेरायनायखौ Arjen Pak, जोंना दिङा जावारिया दादा